लोगोफोर आं दैमालु नोंथांखौ आंनि चेनेल बड'टेक आर'नायाव बरायबाय। लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे एप्सनि सोमोन्दै फोरमायनो सानदों जाय एप्सनि गेजेरजों नोंथांमोना रिसार्च खालामनो हागोन। अब्ला टुडेल लोगोफोर टाइमाव थांगासिनो भिडिअखौ जागायनोसै। लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि उनाव नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा बे गोजा गाबनि साबस्क्राइब बटनाव थुनानै साबस्क्राइब खालाम लोगोसे बे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे उनाव फैबाय थानाय गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना गावबा गावनि मबाइलावनो मोननो हायो। दानिया थुदो गुबै भिडिअसिम। लोगोफोर नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बे mCent ब्राउजारखौ जाय एप्सनि गेजेरजों नोंथांमोना गावबा गावनि मबाइल नाम्बाराव रिसार्च खालामनानै लानो हायो। लोगोफोर नोंथांमोना बे ब्राउजारखौ अपेन खालामनायनि आवगाय नोंथांमोना बेवहाय गावबा गावनि मबाइल नाम्बारखौ होनानै रेजिस्टार जाग्रोनांगोन। बेनि अनगायैबो नोंथांमोना फेसबुक एकाउन्टजोंबो लगइन खालामनो हागोन। लोगोफोर नोंथांमोना बेवहाय गावबा गावनि मबाइल नाम्बारखौ होनानै रेजिस्टार जानांगोन आरो बेवहाय नोंथांमोना गावबा गावनि मबाइल नाम्बारखौ होखांनायनि उनाव बेवहाय भेरिफाइ नाम्बार बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय कन्टिनिउ बटनाव क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नोंथांमोना बेवहाय पारमिसनखौ अन खालामनो नांगोन। भेरिफाइआव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय नोंथांमोननि मबाइलाव मोनसे अटिपि कड फैगोन। बे अटिपि कडखौ नोंथांमोना होनानै बेवहाय गाहायाव बे कनफार्म बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होदो। बेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोननि बे ब्राउजारा अपेन जागोन। ब्राउजारा अपेन जाखांनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय राइटथिंजाय बे कर्नाराव गावबा गावनि पइन्टखौ नुनो मोनगोन आरो बेयाव गाहायाव नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै पइन्टसखौ कालेक्ट खालामनानै लानो हागोन। लोगोफोर बेवहाय बे ब्राउजारा आं अलरेडि आवगायनो रेजिस्टार जाखाबाय। बेवहाय नोंथांमोना आंनि पइन्टसखौ नुनो मोनगोन। लोगोफोर बेवहाय आं आवगायनो खेबसे रिसार्च खालामखांबाय बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन। बेवहाय आं 198नि प्लान्सखौ बेवहाय बेजों रिसार्च खालामखांबाय। बेवहाय आर्न मराव थुनानै नोंथांमोना बेवहाय इनभाइट नाव क्लिक खालामनानै गावबा गावनि लोगोफोरखौ इनभाइट खालामनो हागोन। बेवहाय इनभाइट खालामोबा नोंथांमोना लोगोफोरा इनभाइट खालामनानै नोंथांनि लोगोआ बे नोंथांनि लिंकजों इनस्टल खालामोब्ला आरो जइन जानायनि उनाव नोंथाङा मोननो हागोन बेनिफ्राय मोनगोन 25 रुपिस बा 25,000 पइन्टस मोनगोन। लोगोफोर नोंथाङा गावनि लोगोखौ बा नोंथांनि लोगोखौ रेजिस्टार जाखांनायनि उनाव नोंथाङा बेवहाय बे एप्सखौ सानफ्रोमबो खेबसे सानबानि थाखाय अपेन खालामहोनो नांगोन। अब्लासो नोंथाङा बेवहाय बेनिफ्राय 25 रुपिसखौ मोननो हागोन। आरो लोगोफोर नोंथांमोना रेजिस्टार जानायनि आवगाय जा नाम्बाराव रिसार्च खालामगोन बे नाम्बारखौसो होनानै बेवहाय नोंथाङा रेजिस्टार खालामनांगोन। नङाब्ला बेवहाय रेजिस्टार जाखांनायनि उनाव दस्रा नाम्बाराव रिसार्च खालामनो हानाय नङा। जा नाम्बारजों रेजिस्टार जागोन बे नाम्बारावसो नोंथाङा रिसार्चखौ खालामनो हागोन। लोगोफोर आं नोंथांमोननो बे एप्सनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन। अब्ला नोंथांमोना बे डिसक्रिपसनाव क्लिक खालामनानै बे लिंकआव क्लिक खालामनानै बे एप्सखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। लोगोफोर नोंथांमोना बेवहाय बे एप्सखौ सानफ्रोमबो खेबसे अपेन खालामोब्ला बेवहाय नोंथांमोना सानफ्रोमबो 4 राङै मोनगोन। थामहिनबा 4000 पइन्टस मोनगोन। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम, शेयार खालाम आरो गाहायनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै कमेन्ट हरनो दाबाव। दिनैनि थाखाय बेखिनियानो। नोंथांनि साना मोजाङै मोजां बारलांथों।